खुरामनि फालिबाय थुनलाइ आफादा सुबुंनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि गोसोखां मुंख्लं खाम्फा गायसननायखौ लानानै बिटिसि सरकारखौ गोजोननाय फोरमायदों बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर' बिथाङा आरो बिथाङा बारग' आफादगिरिया फोरमायदि मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुंख्लं खाम्फाया अरायसम इयुन जोलैखौ गोसोखांथि महरै लाखिनो हासिगोन होनना फोरमायो लोगोसे बिथां तरेन बर'आ सुबुंनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म बिथांनि जिउ जारिमिनखौ फोरमायदि बिनेश्वर ब्रह्मआ बिथाङा सासे सुबुं अनसुलामोन हिंसाखौ जायगा होयै अहिंसानि मोन्थोरजों खामानि मावग्रा सासे बर'नि दैदेनगिरिमोन होननानै दिनैनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। दिनैनिफ्राय 23 बोसोरनि सिगाङाव दिनैनि सानावनो 9 आगस्ट खालि मोनाबिलियाव सोरबा सिनायनो मोनै उदखारिफ्रा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मखौ अना खाना बिथांमोनहा गावथारलाङो। बेनि उनावहाय बिथांखौ गोजोर खालामनो थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि बर' माहारि जायफोरनिखि फसंथानफोर दङ आरो बै समनि बिटिसि अथ'रिटि आरो दानि बिटिआरनि बिथांमोननि नाजानायाव जोङो बिनेश्वर ब्रह्मनि जिउ आरो सानस्रिखौ गोजोर खालामनो थाखाय जोङो सानदोंमोन आरो दिनै बिथांनि फबनाय जायगायाव बे भादरमारिनि सान्दामारियाव जोङो आथिखालनि बिटिआर सरकारनि हेफाजाबाव जोङो सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखाखौ जों बेखेवनो हाबाय आरो गोजोनथाव बाथ्रा बियो इयुन जोलैनि थाखाय मोनसे बिदिन्थि जानानै थागोन आरो मोनसे थुलुंगाथि मोनगोन जों सानदों आरो जोङो बिनि सिगाङावनो जोङो आगोलनि बिटिसि सरकारखौ बुंनानै जोङो बड'लेण्ड मार्टार्स देबोरगावआव जोङो बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखाखौ जोङो दैखांनो हादोंमोन। जों सानो जे बिनेश्वर ब्रह्मनि जिथु सानथौ सानस्रि बेयो इयुन जोलैनि थाखाय मोनसे बिदिन्थि जानानै थाथों आरो बिनेश्वर ब्रह्मआ सासे बिराद नेसनेलिस्ट फिलिंनि मानसिमोन आरो सासे अहिंसा नन भायलेन्टखौ माने गाज्रि मोनग्रा सासे सुबुंमोन आरो बिथाङा सासे माने मानब दरदि जायखौ हिउमेनिटि होननानै बुंदों बिथाङा सासे अनसुलामोन आरो बिथाङा सासे हारिनि थाखाय थै-थां सानडे हलिडे हारिनि थाखाय सिन्था खालामग्रा सासे मानसिमोन आरो दिनै जों बिनेश्वर ब्रह्म बायदि मानसिखौ जोङो खोमानानै लादों। बिनेश्वर ब्रह्मनि सानथौ सानस्रिया जाहाथे जोंनि समाजाव माने अराय गोजोर जायो बिदि थांनानै थायो जों बेनि थाखायनो जोङो बे मुसुखाखौ बेखेवनानै जोङो इयुननि जोंनि जिथुनिखि हाबाफारि आरो बिथांनि सानथौ सानस्रिखौ जोङो पारमानेन्ट खालामनो थाखाय जोङो नाजादों आरो बिनेश्वर ब्रह्मनि जेब्लानाखि जायफोरनिखि मावनो गोनां खामानि दङ बेखौ बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि माहारियारि आफाद आरो जायफोरनिखि राजखान्थिगिरिफोर दङ बिथांमोनखौ मावलांनो थाखाय जोङो खावलायगोन आरो जोङो बिथांनि जिउ सानस्रिया जाहाथे जोंनि गेजेराव मोनसे बिदिन्थि जानानै थायो आरो मोनसे थुलुंगाथि जानानै थायो बेखिनिखौनो जोङो दिनैनि बे 23थि बे थैनाय सानाव जोङो माने बयबो सानदों आरो बयबो बेवहाय लैहोर लैहोर फैनानै दिनै बिथांनि मुसुखायाव माने मान बावफैदों आरो लोगोसे बिथांनि बे फबनाय जायगा मारखंसालियाव मान बावफैदों। बेनि थाखायनो जोङो बर' थुनलाइ आफादा जोङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो बयखौबो जोङो हांख्रायो जाहाथे जों बेबायदि सासे गेदेमा सुबुंनि जिउ आरो सानस्रिखौ जों गोजोर खालामनो हायो आरो बर' हारिनि गेदेमा हारि दानायनि जिथु उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मास्टार रेस दानायनि गेदेमा हारि दानायनि बे जाहाथे सिमाङा जाफुंसारो बेखिनिखौ जोङो दिनैनि बे दिनाव जोङो माने आसा लाखिनो हायो। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन।
बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।